मालिभिटा ओनसोलनि रायजो राजा आइ आफानिसिम रोजा रोजा साबायखर दिनै दैबानाखौ होबथानो थाखाय रायजो राजा आइ आफाफ्रा बयबो जाति धर्म बासियालासिनो गोबां जातिनि मानसि बेयाव बयबो दंफैयो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फुंनि गोजोननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ नैबे जायगानिफ्राय जागोन आरो नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नोंथांमोना एसेब्लाबो दिनैनि भिडिअखौ हमनो हाबाय जानो हागौ लोगोफोर। दाखालि साननैसो सिगां मालिभिटायाव गिलु बालु दैबाना जादोंमोनना लोगोफोर। भुटाननिफ्राय माथावरिया बायनानै दै लोमसावफैदोंमोन। दा बिनि बागैनो लोगोफोर आरो दिनैहाय बिथांमोना अल मालिभिटानि रायजो राजाफ्रा बाहाय ओंखारनानै अन्थाइ थाइसे एबा बस्था मोनसे बेबायदिनो बे बान्दोफोरखौहाय थेहैगोन लोगोफोर। बिनिनो जागोन दिनैनि भिडिअआ, नोंथांमोना मिथिगोन। बिदिबा सोलो जों भिडिअखौ जागायनोसै बे जायगानिफ्रायनो। अब्ला जोङो दा भुटान मोनफैबाय। बैयो लकडाउन समनि बांखारमोन। बाहाय बिथांमोना नेयोमोन जाहाथे इन्डियानि मानसिफ्रा भुटानाव दाफैथों होननायनि बेबायदि बिथांमोना बेबायदि नेयोमोन आरो लकडाउन टाइम समावहाय। बिदिब्ला भिडिअखौ नाय, अब्ला गासैखौबो बुजिबावगोन। बिदिब्ला सोलौ लोब लोब मानसि फैगासिनो दं, नोंथांमोननो देखायगासिनो दं आङो। ब्रिज मोनसिगोन लोगोफोर आरो बियो जाहैबाय नै बे प्रटेक्सन खालामनो थाखाय गोबां बेबायदिनो थार खाथा लाबोनाय जादोंमोन एबा जालि लाबोनाय जादोंमोन। दा ट्रेक्टरा थाबथाबाय नै। बाहाय हौवाफोरल' मावनो होननानै फैयाखै दे लोगोफोर, बाहाय आइजो माहारिफ्राबो हेल्प होनो होननानै बाहाय ज' फैदों लोगोफोर खामानि। सिगाङाव बेफोरबायदि नेटफोरजोंहाय प्रटेक्सन खालामनाय जादोंमोन आरो बिनि गेजेरावहाय प्लास्टिक एबा तिरपालबो जाबनानै होनाय जादोंमोन। दा बे तिरपाला दाबो जियाखै, गोरायैनो दङ आरो बेबायदिनो नै लोब लोब बिथांमोना अन्थाइ लानानै जाबगासिनो दङ नैबे दैखौहाय होथेनो। आरो बेबायदिनो 6 बोसोरसो सिगां नैबे प्रटेक्सना बायस'नानै मालिभिटा आरो लालाइनि रायजो राजाफोरखौ गोबां खस्थ' हैदोंमोन। बेखौहाय भुटाननि सरकारा मावनाय जादोंमोन नैबे प्रटेक्सनखौहाय। आरो दा जोंनि इन्डियानि नैबे मालिभिटा ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा दिनैहाय भुटानजोंहाय जगाजग एबा पारमिसन लानानै नैबे बान्दोफोरखौ बायनाय बान्दोफोरखौहाय लुफुंनो दिनैहाय बयबो लोब लोब फैनानै बेखौ मावफैबाय लोगो। बेबायदिनो आरोबाव नै सफैबाय नेटआ। बे नेटखौ बनानै अन्थाइ आरो बेबायदिनो बल्डारफोर जाबनाय जासिगोन नैबे प्रटेक्सनाव बे नेटखौ बनानै।
बेबायदिनो आरोबाव नेटखौ बनानै बल्डारखौ बेबायदि जाबजेनबाय नै खामानिया आग बारायगासिनो दङ आरो बिथांमोना दिनैहाय गोसो होसारनानै मावदों। दा एसे रेस्ट लाथ'बाय मेंनानै, दा बेखौहाय फोजोबनो एबा कमप्लिट खालामलांनो गोसो होगासिनो दं बिथांमोना। हायो ना हाया नायनोसै दिनैहाय। आरो नैबे गासैबो नुनाया जाहैबाय बस्थायाव सोनाया अन्थाइ, गासैबो अन्थाइ सोबाय, गोबां बेबायदिनो बस्था लाबोनानै अन्थाइ सोबाय, बेखौहाय जाबथेना होनाय जागोन। दा बेबायदिनो जोंना बिना मेदामाबो सफैनानै दङ। सफैनायजों लोगोसे जोंना मेदामा गोबां बेबायदिनो बिटिआर सरखारनिफ्राय मा लाबोनाय जाखो। दिनै गिबियावनो मालिभिटा ओनसोलनि रायजो राजा आइ आफानिसिम रोजा रोजा साबायखर। मानो होनबा बिथांमोना दिनै गोबां खस्थ' गेजेरजों रायजो जानांदों। बोसोरबानि उनाव बा बोसोरब्रैनि उनाव बेफोरबायदि दैबानाया जाबाय थायो। बेयाव गोबां खस्थ' भुगिनांदों बिथांमोना। खस्थ'खौ खस्थ' होनालासिनो दिनै दैबानाखौ होबथानो थाखाय रायजो राजा आइ आफाफ्रा बयबो जाति धर्म बासियालासिनो गोबां जातिनि मानसि बेयाव बयबो दंफैयो, मावफैदों, खस्थ' खालामदों। आरो बे खस्थ' खालामनायनि थाखायनो आङो मानगोनां बिटिआर ओनसोलनि रायजो राजाखौ आंनि देरसिननो आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय आरो उन्दैफोरनि आंनि अननाय साफ्रोमनोबो जासिबाय। आं सासे इउपिपिएल दोलोनि सासे नेहाथारि हिसाबै आङो बिथांमोनखौ आं माने जि हायो हेफाजाब नुजाथिनानै बिथांमोनजों लोगोसे बाहागो लानो होननानै फैदों। बेयाव जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम साबायखर बावनांगोन। मानो होनबा बिथाङा जों जेसेबां नांगौ मेटेरियेलफोर, बे मेटेरियेलखौ बिथाङा रायजो राजानो हेफाजाब हिसाबै हरबाय। बेनि थाखाय धन्यबाद बा साबायखर सारनिसिम। जे दिनै रायजोआ जास्ट आंनिसिम खावलायदों जे आब' नोंथाङा निसिमानि जानानै जि हायो सारनिसिम रायलायनानै मेटेरियेलखौ जोंनो हरोब्ला मोजां जागौ, जोंनो खस्थ' खालामगोन, जोंनो मावगोन होननानै बिथांमोनहा बुंनायलाय आं सारनिसिम थांनानै रायलायनायाव सारा दिनै नैबेखौ हरबाय। जेसेबां नांगौ बस्था, जेसेबां नांगौ नेट, बे मेटेरियेलफोरखौ बिथाङा हरबाय रायजो राजानो हेफाजाब हिसाबै। बेनि थाखाय आङो निसिमानि जानानै सारनिसिम आरो फिन साबायखर बावबावबाय। आरो रायजोफोरखौबो साबायखर बावनांगोन। गिदिर गिदिर अन्थाइ दिखांनो फैदों, बिथांमोनाबो रावबो जिरायनानै थायाखै। जोंहा मानगोनां एमइ स्कुलनि हेडमास्टार जे पेट्रुस बिथाङाबो फैदों, बिथांमोनाबो खस्थ' लाफैदों। आरो गुबुन गुबुन स्कुलनि मास्टारफोर दङ, आं नामखौ बुंनो हाला, बिथांमोनाबो बयबो दंफैयो, बयबो बाहागो लाफैदों। बेनि थाखाय बिथांमोनखौ आङो इउपिपिएल दोलोनि जानानै आं साबायखर बावबाय। आरो रायजो राजाखौबो साबायखर बावबाय जे फैबाय थानाय समावबो बिदिनो रायजो राजा आइ आफाया ज' खौसेथि, बिथांमोननि खौसेथिखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जे माने ओनसोलनि जाबाबो जे सिंथाराव हाबनानै बिथांमोना माबायदि रायजो जादों गोदोनिफ्रायनो बेखौ बांसिन मिथिनो हायाखैमोन। नाथाय नैबे दाखालि थांनाय 12 थारिख बुधबारनि जि मोनायाव फुंनि 3टा समाव जि दैबाना जादोंमोन, बे बानानि उनाव आङो 10टासोआव सफैदों। बे बानानिफ्राय आङो बिथांमोनखौ बांसिन मिथिनो हाबाय जे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद खौसेथि दङ। बिथांमोनहा जोबोद खौसेथि सरखारनिफ्राय मोनफिननांगौनि थाखाय मन्दलखौ आङो सार्भे खालामनो खावलायदों। आङो बेखायनो आरोबाव फिन मानगोनां बिटिआरनि चिफ सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो इयुनफोरावबो बेफोरबायदिनो नायलांगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। खुलुमबाय सारनिसिम।